गोबाङा मिथिया, साफा सानै सिनायो आंखौ। जों मेइनलि नाटक खालामो, बेयावनो खालामो आरो बेयाव जों बोसोरफ्रोमबो बुरखां अवान प्ले कम्पिटिसन होयो। सिनेमाबो खालामो सम सम, नाथाय आं ग्लेमारास नङा। प्रमद बर', दानि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा, सासे भिजनारि लिडार। बेसेबांबा भिजन लानानै फैयै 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 दिनै बिटिआरनि चिफ जाफैबाय। जोंहा इउजि ब्रह्म सार, इन्टेलेक्सुयेल, बिराद स्टाडियास सासे मानसि आरो साहित्य एकाडेमि एवार्ड मोनगिरि सासे मानसि। जोंहा बिदा गिदिर राजु कुमार नार्जारि, बिराद खस्थ' खालामबाय बिथाङा बे हालामाव, नेरसोन एनजिअ गायसननानै बिराद खामानि मावगासिनो रायजोनि थाखाय। दिनै पलिटिक्सआव समनि फाखनाव पलिटिक्सआव हाबनांगौ जादों बिथाङा। बिथांबायदि सासे इन्टारनेसनेल माइन्डनि मानसि। आबुर प्रतिभा ब्रह्म, one of the most top smartest lady, Bodo lady I have ever meet. ओमफ्राय आदा लरेन्स दङ, जोंनि आबसुनि मोनसे समनि जेनेरेल सेक्रेटारि। जोंहा डक्टर निलुत सरगियारिबो दङ, बिदा आदा, बिथाङा दा इएम। बिथांमोन बायदि गोरों गोरों मानसि, एथ' डेम'क्रेटिक मानसि, गोदान सान्थौनि भिजनारि मानसिफोर थानाय इउपिपिएल पलिटिकेल आफादाव सासे गोलैखा गुन्दा होनना जायखौ बुङो आरो रोंगुल ना मा बेखौ सोंना लादों बिथांमोना मैया आंनि सोमोन्दै माबा माबि बुंदों जाहैबाय आरोखि। माने साननैसो सिगाङाव आङो एजा आङो बिपिएफजोंबो सोमोन्दो गैया, बिजेपिजोंबो सोमोन्दो गैया, इउपिपिएलजोंबो सोमोन्दो गैया, नाथाय आंहा बयजोंबो सोमोन्दो दङ। सासे बर' फिसा महरै मोनफ्रोमबो दोलोआव बर'फोर दङ नालाय, आं बिदि सिनायलायो आरोखि। थेवबो दाखालि आं मोनसे जोंनि सेन्टिमेन्टखौ लानानै, हारिनि हारिमुखौ बायदिसिना खोथाखौ लानानै आं मोनसे भिडिअ होदोंमोन, 5 मिनिट 19 सेकेन्ड नामानि। बेखौ लानानै दावराव दाना मैया। खोथाया मा जादों, आं पार्सनेल खोथा बुंनो बाथारो। आं दाखालि बुंदों, पार्सनेल लाइफआ बयनाबो एखे। आंखौ जाय बुंदों बेनाबो बेनो, आं सोरखौबा बुंबा आंनाबो बेनो। स' आं पार्सनेल लाइफआव थाङा आरोखि, and I don't judge people। नाथाय बे बुंबाय जेला आं बुंनांगौ जायो। बे रोंगुला, आं जास्ट फंनैसो बुंनि बिनि सोमोन्दै आरो मा मानसि बे। फार्स्टआव आबसु खालामोमोन जाहैबाय, बिनि उनाव माबा एलएलबि ना माबा फरायनो आदा प्रमदनाव माबा फैसा बिदों जाहैबाय। फैसा होयैनि एगेन्स्ट जाबाय। एगेन्स्ट जानाय सांबादिक जाहैबाय, रिपर्टार। माने सांबादिका एसामिस ना बर' हिन्दी सोदोब एक्जेक्टलि आं एसे माबा दङ, नाथाय बिना मा सांबादिक, DICK, दिक माने मा, डिक्सनारियाव नायबानो मिथिगोन। बे जाबाय दिक, सांबादिक बे माबाया रुंगुला। बेनि उनाव बे सांबादिकनिफ्राय मा जाहैलायखो, बनसु ना मायबा जाहैलायबाय। बनसु थानानै अयथासार रायलायबाय प्रमद बर'खौ दाना। अयथासार खुनु माने पार्सनेल लाइफ एटेक। प्रमद बर'नि बिसि 2 थला, 2 थला 3 थलानि सना गानो, मायबा गानो, ओरै गानो, मा गानो, मा बुंदों बै समाव। माने आङो बुङो, प्रमद दाखौनो जा, सोरबा इउजि सारखौनो जा, हाग्रामा महिलारि बिथांखौनो जा, जोंनि दानि स्पिकार बिथां बिस्वजित दैमारि सारखौनो जा, आङो बयखौबो जेसेबां बुंनांगौ आगोलबो बुङो, दाबो बुङो आरो बुंबाय थागोन। नाथाय पार्सनेल जि मोनसे लिमिट, आं बेखौ खुनु दिन बाराखै। थ' बे रोंगुल होननाया ओरैबायदि अयथासार बखिबाय प्रमद बर'खौ, प्रमद बर'नि बिसिखौ। थाङै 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 थ्रोब इउपिएल हाबना थाहैलायबाय। उनाव मिथिखो मा, बलेर' गंसे मोनदोंनो गुफुर, 50 लाखनि नामा थिखा मोनदोंनो, पार डे 1000 नामा मोनोनो दा थाबायथिंनायनि। ओमफ्राय न' लुना गासिनो ना मा होनो दा खोनानायाव। ओमफ्राय स्करपिअ गंसे होनो गोनां ना मायबा होननाय खोनादों आं दा। बे मोननैसो दुगा खोथा बुंदों, आं बेखाय बुंग्रोदों आरोखि। आरो मोनसे खोथा बुंदों बे, बेखौ लोगो हमहैदों होननानै। आंहा बिनि पार्टिनि जेसेबां गिदिर लिडार दङ, बयजोंबो पार्सनेल मोनसे मोजां रिलेसन दंखायो। आरो आं जि खामानि मावदों, आंखौ सेया जानो हानाय, आंखौ मानसिखौ अयथासार नायनो बानो हानाय बिसोर। नाथाय आं जि खामानि एसे मावगासिनो, ग्लेमारास जेबो नङा। आं बांद्राय प्रमसनबो खालामा, आंनो पाब्लिसिटिबो नाङा। आंखौ सोरबा मोजां होनबाबो आं जेबो खुसिबो जाया, गाज्रि होनबाबो आं जेबो मोनाबो। नाथाय आं बे भिडिअखौ बानायदों, आंखौ जाय साफा सानै मानसिया मोजां मोनो, वेल उइसार, जेन बिथांमोना मोनसे मिसआन्डारस्टेन्डिं जाया बिसोरनि खर'। आं बेखायनो बे भिडिअखौ बानायदों आरोखि, नङाबा बानायनांगौ जेबो गैयामोन। रोंगुल बायदिनि बाथ्रा बुंनायाव आंहा रिप्लाय नांगौ जेबो गैया। आं बे आंना clarification, this is not to clarify रोंगुल। बे आंनि जायफोर आंजों सरजाबना दङ मानसिफोर, बिथांमोननि थाखायनो दा बे खोथाखौ बुंदों। मदारु होनदों, औ आं जौ लोङो। बिराद जौ लोङो आङो, दा साननैसो गारथ'दों। सोर दोङो लोङै? सोरबा दङ? आंथ' बिदि मावजि सादु मानसि नङाना। सोर बहाबा गावनि माबा माबि फेसबुक पेज दङ दा, बेहाय माबा माबि बानसावगासिनो। येस, आङो सेंग्रा, होरथा खोरथा सेंग्रा आङो। हो, मा गैया आंनाव? अबभियासलि आं फिजिकेलि आनफिट नङा। सेक्स दङ, इम'सन दङ, क्रियेटिभिटि दङ, एभ्रिथिं यार। लाइफ दङ, मोनसे लुबैनाय दङ, हास्थायनाय दङ, गासैबो खालामगोन आङो। बाट आंथ' रावनिबो जेबो हार्म खालामाखै। स' बेखौ लाबोदों बे। दा आरो मायबा बुंगासिनो दङ। अ फैनोसै दाना बिटिसिनि फैसानि खोथा आरोखि, मायबा फान्डनि खोथा। फान्डा मा जादों? एक्सुवेलि मोनसे डिपार्टमेन्ट दङ गभर्नमेन्टआव, बे कालसारेल डिपार्टमेन्ट दङ। बिटिसिआव सिनेमा एन्ड थियेटार आलदा खालामनानै दं। जों थियेटार खालामो मेनलि आरो सिनेमाबो खालामो नालाय। जों एभ्रि इयार मोनसे ड्रामा कम्पिटिसन होयो। आंहा माने जोंहा मोनसे एनजिअ दङ, अख्रां दा स्काइ होनाय, रेजिस्टार्ड फुलि 2017निफ्राय। पेन कार्ड दङ, बेंक एकाउन्ट दङ, सिए रिपर्ट दङ, आइटि फाइल बानायनाय माबा नांगौ जायो, माबा माबि खालामनांगौ जायो, चार्टार एकाउन्ट लानानै गासैबो दंजोबो। खामानि मावदों, एक्टिभिटि रिपर्ट दं, गासैबो दङ। स' बे आंनि मोनथाय बेखौ एप्लाइ खालामनाया। एप्लाइ खालामो, हरनो जुदि मोनथावाबा हराबानो जाबायना। गभर्नमेन्टआथ' रावनिबो नङा। सोरबा बुंदों जानानै लाइ बिसिग्रा, जानानै लाइ बिसिग्रा। It's not about जानानै लाइ बिसिग्रा। बे आंनि डेम'क्रेटिक राइट्स। आङो डेम'क्रेसिखौ प्रेक्टिस खालामगासिनो। देग्लायबो हरदों। दाखालि बे रिसिप्ट माबायाव होनानै फैबाय। रिसिप्ट नाम्बारखौनो होआखैमोन सासेया बिसोरनि, आं मा मिथिला। ओमफ्राय दा एप्लिकेसना गोमाना दङनो। एगेन आं दा बेखौ कमप्लेन खालामगोन, मा खालामगोन, नङाबा गोदानै फैगोन। आं देग्लायबो हरदों, आं एभ्रि यार हरगोन आङो। हरो हरा गावनि खोथा, आंहा बुंनांगौ जेबो गैया। दा बे खोथा बे बिसिनिया खर' मा हाबखो दा? जानाय लाइ बिसिग्रा, आं जाहोदों। आरे बिटिसिनि फैसाया थरैनो प्रमद बर'नि माबा बै सम्पति मोनबोनाय बिमा बिफानिफ्राय बा बहानिफ्राय मोननाय ना गाव मायबा आर्निं खालामनाय, बे बिदिसो नङाना। बे मोनसे गभर्नमेन्ट फान्ड भाइ, बयहाबो राइट्स दङ। दाथ' आंथ' रोंगौनि बादि बखि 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 थांनानैथ' आं सिखा लानानै माला जिरना थायाखै। जुदि रंगुला लानानै फैनो हायो, बिसोरनि इउपिपिएलनि सोरबा सासे लिडारनाव आं दिनैनि खालारसिम गस्ला गांसे बायनो फैसा बिदों, दुर्गा फुजा नायनो फैसा बिदों, बहाबा बेरायनो थांनो फ्लाइटनि खरसा बिदों, आंनि दैलि लाइफनि थाखाय फैसा बिदों, मायबा खरसा नांगौ होननानै जुदि मालाबा बे फोरमान होफैनो हायो, सोरबा लिडारा जुदि फैना बुंनो हायो, बुंफैनो दम दोङोबा, थिखा बिनो थांदों होननानै सोरबा बिनो माबानो हायो, फैनो हो बुंनानै। मोननैसो फिसा फिनला खामानि जाना दङ, इसु जानानै दङ। नै देग्लायबो एसे रायलायदोंमोन जोंनि कम्पिटिसनखौ खुंनायाव रांखावरि माबा हरगोन होननानै। नाथाय थांनाय मास मोननै ना मोनथाम जाबाय, कनफिउस खालामनानै दोनदों। थांनाय बोसोरनि खोथा बुंदों रोंगुला, मा फैसा मोननाय मोननै खोथा। थांनाय बोसोराव रोंगुलखौ सोंनो हो, बेखौ खबर लानो हो, 6 लाख मानो होग्रोदोंमोन? 6 लाख होननानै बोरै 12 लाख जादोंमोन? बे बुस्थुआ मर देन 9 मान्थस सैमा फाग्ला बायदि मोनसे प्रग्राम खुंहोनानै मानो खारथिं होदोंमोन प्रमद बर'आ? बेखौ सोंनो हो रोंगुलनाव। रोंगुला दिनै सोरबा आंनि गुरुनि खोथा बुंदों। आङो रोंगुल बादिथ' गोरलै सोरबा गुरुनि लाना आं खामानि मावनो हो। आं रावबो गुरु नाङा। आं गावनि गोसो बादि खालामनो हायो, आं गावनि गोसो बादि खालामो। आं जेब्लासिम गोसो जाया, आं रोंगुल बादिथ' सोरनिबा माबायाव बिथोराव खामानि मावग्रा हो मानोना मानो लानो हायाखै? बे गुरुनि लाथों, ला दानो मानो लानो हायाखै? ला, लानानै फै फेस टु फेस। थ' बे फैसाखौ होनायाव 9 month, more than 9 month मानो खारहोखो, खारथिं होखो प्रमद बर'आ? मानो हरनि एकथा दुइथासिम ने होखो गावनि सरलपारानि न'आव? बेफोरखौ सों। बे रोंगुलखौबो आं बुंदोंमोन, बेखौ लानानैनो नों एसे बुंनो हागोन नामा होननानै। गैया, खेबनैनो मा लोगो मोनहैदों आं रङियानि न'आव प्रमद बर'नि, साहा रानथिंबाय थायो, साहा हाफपेन्ट गाननानै फाग्ला। इउथ इउपिपिएल नि स्पीकारनो बे, साहा रानथिं प्रमद बर'नि न'आव। तो उस लेभेल का आदमी है वो। आरो बे आंनि खोथा बुंगासिनो। बे जेबो मिथिया बे इउपिपिएल नि खोथा। बिनि लिडारफ्रा मा रायलायो, मा रायलाया, माखौ लानानै अबे समाव, जेबो मिथिया। आरो बे आंखौ सोर गावसिनि पार्टियाव लिंदों, कयबार लिंदों, बिगिनिंनिफ्राय मा बिटिआर एकर्ड जानायनि सिगांनिफ्राय मा जादों, बिनि उनाव आंखौ सोर पार्टियाव लिंदों, दिनैबो सोर आंजों टाचाव दङ, बे जेबो मिथिया। स' आं रोंगौनि लेभेलाव थाङा नालाय, आं बेफोरनि नामखौ लानो लुबैयाखै। दा खोथाया मा जादों? बे रोंगुलानो दा नों जों जेराव जिरायदों, एसे ओरैहाय आं देखायनो हानाय नङा, दा देखायथ'वा। एसे थांबावनानै बेहाय जोंनि बाथौसालिनि उनथिंजाय दङ हाग्राबारि। आंखौ खेबबानि बारा कल खालाम खालाम बहा दङ सार, बहा दङ सार, बहा दङ सार होननानै। आं क'क्राझाराव दङमोन, बेयावबो फन खालामबाय बे खेबबा नामा। फैनानै आं जेब्ला फैयो, बे आं न'आव खारबोदों, बे आंखौ इन्टारभिउ लानो। इन्टारभिउआव बे आंखौ बारे बारे प्रभक खालामफैदों, प्रमदनि एगेन्स्टआव जि बुङो बुं, जि बुङो बुं। आं प्रमदनि एगेन्स्टआव मा बुंनोब्रा? प्रमद बर'नि जि मोजां, आङो बेखौ मोजां होनना बुंगोन। हाग्रामानि जि मोजां, बेखौ मोजां होननानै बुंगोन। आङो बिस्वजित दैमारिनि जि मोजां, बेखौ मोजां होनना बुंगोन। आं राजु कुमार नार्जारिनि जि मोजां, लरेन्स इस्लारिनि जि मोजां, प्रतिभा ब्रह्मनि जि मोजां, बेखौ मोजां होनना बुंगोन। एट the same way आंनिखौबो मोजांखौ मोजां होननानै बुंनो हायोबा मोजां मोनगोन आङो। नाथाय आं डिमान्ड खालामा बुं होननानै। बुङाबो बुङाबाबो कुछ फर्क ही नहीं पड़ता है मुझे। बे रिंगुला फैनानै बेहाय इन्टारभिउ लाफैनानै बिराद बाख्नायफैदों आंखौ। आंनि फेसबुक पेजावनो, माबायावनो दंखायो, एकाउन्टआवनो दंखायो। आं मैया शेयार खालामफिनदोंमोन। जाय जाय नायदों, मैया जि बखिदों, आं नायबाय, दिनैबो होफिनदों। बबेबा मोनसे दय सासे फंबाया आंनो हरदों, बबेबा मोनसे निउस पर्टेलाव होफिनदों। मैया मानसि बारा जायाखै आं नायनाया, भिउआ आं नायदोंमोन माबा बड'लेण्ड बुब्लि ना मायबा। आंनिथ' रावबो लोगोफोरा नायानोखा, मिथिया। साफा सानै फंबाय दङ जोंनि ग्रुपनि, बिसोर हरलाबायो। ओमफ्राय मैया ना दहाय फुङाव नायदोंमोन आङो, 2900 माबा भिउ जादों। एथ'बां गिदिर निउस पर्टेलाव बिनि भिउआ 2900ल' जादों आरोखि। दा बेखायनो फुङाव दहाय बहाबा होफिनदों, भाइरेल खालामनो नागिरदों, अख्राङा ओरै, अख्राङा ओरै होननानै। अख्रां is an open book. अख्राङा सोरबा गभमेन्टनि फैसाखौ लाना फैनो जाफैयाखै नङा। खालाम, केस करने दो। रोंगुल, केस खालामब्रा। एडभकेट नांगौबा, मायबा नांगौबा खोन्थाहरनि, केस खालाम। माया हाबदों? आंखौ जुदि फोरमान होनो हायो, आङो जादों फैसाखौ, आंनो हरदों होननानै हो, आंखौ हरदों होननानै जुदि फोरमान होनो हायो, आं गाबोननिफ्राय आंनि मबाइलखौनो लाला, आं बेयाव फेसबुक जेबो नायला, आं न' सिङाव आराम थाबाय थागोन। आं गाबोननिफ्राय ओंखारला आं जेरावबो, माने पाब्लिक लाइफ, ससियेल लाइफ आं गारजोबगोन आरोखि। जुदि आं फैसा आंनियाव हाबदों होननानै नंगुला फोरमान होनो हायो, बिटिसि सरकारनि जा 18 लाखनि खोथा बुंदों ना, बे फैसाया आंनाव हाबदों होननानै जुदि फोरमान होनो हायो। स' खोथाया बे जादों, हारियाव मानसि नांगौ साफा सानै, नंगौखौ नंगौ बुंग्रा, सैथोखौ सैथो बुंग्रा, माबा माबि इसु जाबा बेफोरखौ रेज खालामग्रा, रेज खालामनांगौ बाथ्राफोरखौ। जुदि रोंगुल बायदिनो मोनसे समाव बिराद हसिख्रावबाय, दिनै बलेर' गंसे, 50 लाखनि थिखा, 1000 पार डे हाजिरा, बिदि लानानै, न' बानायनि फैसा एसे लानानै जुदि बयबो बावलाङो, बोरै जानो? स्रिथ' आंबो थानो हायोमोन। जोंनो दिनैनि खालारसिम प्रमद बर'मोना जोंनि प्रग्रामाव फैसा होआ होननानै दाबो बुङाखै। नाथाय आंनि इसुआ बेयावसो, नों मानसिखौ सैमा बायदि बाहायबाय थायो, दिनै सानै खाथिं होयो। आंखौ प्रमद बर'नि अएसडि सासे दं, फुकन बसुमतारी। जेला थांनाय लास्ट टाइम जोङो थाङो जोंनि वार्कशपनि थाखाय आं रायज्लायनो, अब्ला फुकन बर'आ बसुमतारी आंखौ बुंफैदों फैनानै अपेनलि, "अख्रां, माबोरै दङ? मोजाङै दं आदा, दासान्दि मोजां दंथ'योना? सम सम बिराद गरम जाथारलै नोङो, जोंनो एसेबो सम होआ। नों जोंनो एसे सम होबानो नोंनि नैबे स्टेजआ जासिगौमोन दासिम" होनना बुंदों। सम होनांगौनो, स्रि थानांगौनो आरोखि। आंनि खोथाया मा, मैया बुंदों बे मायबा 18 लाख होनायनि खोथा। बे जाम्बाया खोथाया मा जादों, बिनि सरकारा नाङा फाङा दिनैसिम आङो बेसेबां दङ, बेखौ आं साननै उनाव दिहुनगोन। आरटि होनानै दङ। आङो आरटिआइ फार्स्ट एपिल होबाय, दासिम मोनाखै। बुंगासिनो दङ आरो साननै सानथामनि गेजेराव मोनगोन होननानै नेदों आं। नङाबा आं बेखौ स्टेट कमिसनाव, इनफरमेसन कमिसनाव आं लांसिगोन आरोखि। जुदि मोना आरोखि, अब्लानो गासैबो ओंखारगोन नालाय, दूध का दूध, पानी का पानी। दा आं मिथिनायखाय बुंनि, बे रोंगुल जाम्बाया मिथिगोना मिथिया, बिनि सरकारा क'क्राझारनि मोनसे थियेटार ग्रुपनो दिनैसिम अलमस्ट 1 क्रर 50 लाख रां होनानै दोनदों। मा खुंनो थाखाय? इन्टारनेसनेल थियेटार फेस्टिभेल खुंनो, हा, जाय फेस्टिभेलाव बर'नि टिमानो थाबावा। हा, देग्लाय दाख्लै मोनसे लिस्ट नुदों आङो, मोननै असमिया टिम दङ, बर'नि मोनसेल', बाखि देश बिदेशनि। सोरबा फरेननि नाम होदों, फरेननिफ्राय बिसोर दस्रायाव फरेननिफ्राय फैमारगोन ना इण्डियायाव थानाय फरेनार, बेखौ जों मिथिथ'ला। हा, बेबादि प्रग्रामनि थाखाय बेखौ मानो रेजिस्टार खालामाखै? फैलानो मोनसे सेन्सर बर्डनि सार्टिफिकेट, मोनसे शर्ट फिल्मनो 20 लाख फैसा होदों, बेखौ कुइसन मानो खालामाखै? माने बिसोरनि प्रब्लेमा मा, जानानै सिरि थाबाथाय मोजां जायो। आंनि खोथाया मामोन? मानो आंनोल', मानो आंल' लानो? बिनि गभमेन्टआ दिनैसिम मा ल' फल' खालामदों? मानो थाखाय बेखौ पाब्लिसिटि होआ जे नोंथांमोना मायबाफोर नांगौबा बेखौ जों एप्लाइ खालामनो हागोन, जों ओरै माबा जेरै साख्रिनि एडभार्टाइस होदों, बिदि मानो होनो हाया? बे बुस्थुआ थ' बेखौथ' बे सोंनो हाया। थ' आं बेखौसो बुंदों, बे मिथिनायानो जाया बेफोर खोथाखौ। स'। स' आं गाव मोनबानो सिरि थागोन बिदि नङा। आंनो मोनसे सिस्टेम नांगौ। जों बै सिस्टेमनि थाखायनो नांगासिनो। जाय मोननांगौ बे मोनथों। मानो मोनसे ग्रुपा मोनफ्रोमबो बोसोराव मोननै मोनथाम गभमेन्टनि फान्ड मोननो? बे कुइसन मोनसेल' माबा गैया। बयखौबो मावनो नोंनो इनभारमेन्ट नांगौ, आइडिया नांगौ, सावराय। जोङोथ' दा प्रमद बर'मोननि थाखाय बिराद फिसा मानसि। जों इन्टारनेसनेल माइन्डेडबो नङा। बिसोरनि बायदि जों इंलिसबो रोङा, हिन्दीबो रोङा, असमियाखौथ' रोंखाथ्रा जों आरो थ' जोंजों रायलायनांगौ गोनांथि बिसोर साना। नाथाय मालाबा सावरायनाय मोनबा मस्ट प्रबेब्लि दिनै बे बोसोरब्रैयाव माबा मोनसे मोजां जासिगौमोन सिनेमा एन्ड थियेटाराव। थ' बेखौनो आङो बुंदों। बांद्राय आं पार्सनेल बाथ्रायाव थांनो नागिराखै, रावनिबो आङो नाम लानो नागिराखै। बिनि इउपिपिएल पार्टिनि सोरा सोरा मा मा रायलायो, बे मानसि हिसाबै मोनसे रिलेसन दङ, बेल'सो दङ आरोखि हो। आं दिनैसिम बिसोरनि रावबो लिडारनाव पार्सनेल सोमोन्दो, आङो बिब' बादि दङ सासे, असे बिब' बादि सासे, असे बिदा बादि। दिनैसिम आङो गस्ला गांसेबो बायनो फैसा बियाखै। थ' बेखौल'सो मिथिना लानांगौ। स' आं बेखौनो बुंदों, बे रोंगुलमोन बायदि मानसिखौ जेलासिम मेइन माबानिफ्राय, प्लेटफर्मनिफ्राय होखारा, जेलासिम बेखौनो गुरु होनना सानबाय थागोन फेसबुकाव बुखिनायखायनो, अब्लासिम बे इउपिपिएल पार्टिया जेबो जानाय नङा। আৰু শেষত মই এটা কথা ক'ব খুজিছোঁ, পাৰুল ভৰালী বাইদেউ, এইটো ক'ব লগা হৈছে। এইটো আপুনি এই ৰংগুলক বেছি বিশ্বাস নকৰিব হা। এই ৰংগুলে আপুনি কিমান তোলাৰ খনা পিন্ধে, কিমান হাজাৰ টকাৰ আপুনি দামী আপুনি হেৰি পিন্ধে, শাৰী পিন্ধে, আপোনাৰ ক'ত ক'ত সম্পত্তি আছে, এই চিঞৰি থকা প্ৰথম মানুহজনে ৰংগুলে আছিলে হে। আমি সেই পাৰ্চনেল লেভেলৰ ইমান লেতেৰা ৰাজনীতি কৰিবলৈ, লেতেৰা আমি ছ'চিয়েল ইছ্যু, পলিটিকেল ইছ্যু বনাবলৈ আজিলৈকে যোৱা নাই। চ' সাৱধানে থাকিব। বেছি ট্ৰাষ্ট কৰি পেলাই উঠাই লৈ নাথাকিব। আপোনালোকক সন্তুষ্ট কৰিবলৈ এইখিনি কথা ই বকি আছে, বাট ৰিয়েলিটি একো নাই ইয়াতে। Thank you. आं रावखौबो रिप्लायबो होनो नागिराखै बा रिएक्सनबो होनो नागिराखै, नाथाय आंनि जा मोन्दांथि बेखौ आं एसे फोरमायनो नागिरदों। आंनि जा मोन्दांथि, आंनि जा साननाय जे मानसिया जुदिअब्ला मालाबा गोरोन्थि खामानि मावोब्ला बेनि थाखाय समजों लोगोसे गावखौ फोसाबनायनि मोनसे खाबु थायो। आंबो गोबां समाव बबेबा मोनसे जुदि गोरोन्थि खालामदोंमोनब्ला बेनि थाखायबो आङो गावखौ फोसाबनो नाजादों आरो आं जेखिनाखौ बुजि मोनदों, जेसेबांखिनि आंनि नलेजाव दङ, आं गावखौ फोसाबनानै बेसिम सफैनो हादों। बेवहाय माबा मोनसे गोरोन्थि थानांगौ होननानै आं सानाखै। दा पार्टि सोलायनायनि बाथ्राया टाइम सिटुवेसनजों माब्लाबा जायो। बिदि होनना सोरखौबा सोलायनांगौ बे बाथ्राखौ बुङाखै। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, दानि आसामनि चिफ मिनिस्टार, बिथाङा मोनसे समाव कंग्रेसाव दंमोन, कंग्रेसाव मिनिस्टार जाना दंमोन, गोलाव सम कंग्रेसाव दंमोन। नाथाय बिथाङा बिजेपियाव फैनानै दिनै चिफ मिनिस्टार जाबाय। आरो माखासे दैदेनगिरिफोरनि एग्जाम्पोल लानो हायो, नाथाय बे समाव बेफोरबायदि बाथ्राखौ आं बुंनो नागिराखै। दा बाथ्राया जाबाय, सासे सुबुङा बुंदों, बिनि मुंखौ मख'ला, सासे जौ फाग्लाया बुंगासिनो दङ जे बर'नि गेदेमा बिथांमोनखौ दानि गभमेन्टआ रेसपन्स होआखै होननानै बिथाङा बुंदोंमोन। नाथाय उइथ डकुमेन्टस मैया जेथिया आङो बेनि रिप्लाइखौ होबाय, बिथाङा आंखौ गोबां पार्सनेल बाथ्रासो बुंबाय, माबानो हाफ पेन्ट गानना सारानो ना माबायो, माबा माबि बाथ्राफोरखौ बुंदों। दा जाय मानसिया उस्ताद कामिनि कुमार नार्जारि बिथांनि बाथ्राखौ बुंदोंमोन रेसपन्स होआखै होननानै, बिथांनि मुसुखाखौ बानायाखै होननानै, दा बेखौ बानायनायनि जा फोरमान बा बर'नि माखासे गेदेमा बिथांमोननि जिउ जारिमिनजों सोमोन्दो गोनां हाबाफारिफोरखौ दानि सरकारा मावनाय जा फोरमान आरो बिथांनि लाख लाख थाखा सरखारनिफ्राय जानाय, बेफोरबायदि बाथ्राखौ होनायनि उनाव बिथाङा पार्सनेलि सोरबा अएसडिनि बाथ्रा बुंदों, सोरबा बिटिआरनि सिमानि होनायनि बाथ्रा बुंदों। दा बाथ्राया जाबाय, नोंथाङा जुदि थारैनो हारिनि बाथ्राखौनो सानमारदोंमोनब्ला, हारिमुनि बाथ्राखौनो जुदि सानमारदोंमोनब्ला, मानोथो एसेबां मोननाय मोनैनि बाथ्राखौ बुंबाय थाखो? नोंथाङा मानो दाबो गोरोन्थिखौ सिमान खालामनो हायाखै बा सिमान लानो हायाखै जे उस्ताद कामिनि कुमार नार्जारि बिथांनि मुसुखाखौ बानायदों? बे बाथ्राखौ नोंथाङा मानो दिनैनि भिडिअनि गेजेरजों निमाहा बियासै? नोंथाङाथ' बर' जाथिखौनो मिसलिड खालामदों माथो। एसे सिगाङाव नायलायबाय, बर' थुनलाइ आफादखौ माने थोंगोरै बिथाङा टारगेट खालामफिनबाय। दा बिथाङा मोनसेनि उनाव मोनसे, मोनसेनि उनाव मोनसे, मोनबो फिनिसिं गैया, मोनफ्रोमबो इसुआवनो हाबख'नानै गावखौनो महापन्डित बायदि देखायनो नागिरो। बिथाङाथ' गाव एडमिट खालामना लाबाय जौ फाग्ला। बिथाङा गाव एडमिट खालामना लादों दिनैनि तारिखआव बिथाङा सासे जौ फाग्ला होननानै। माखासेयाथ' बुङो एसे मेन्टेलि माने डिसअर्डार होननानै, खाथिनि मानसिफ्रा बुंहरदों मानसिया एसे फाग्ला बायदिबो होननानै, हायोब्ला तेजपुराव लाना थां होननानै। बाथ्राया बेबो नंगौ जानो हानाय। बेनिखायनो जानला मानला मोनफ्रोमबो बर' हारिनि इसुआवनो हाबख'नानै गावनि पकेटखौ गरम खालामनो नागिरो। दिनैनि नोंथांनि भिडिअनि गेजेरजों बेखौनो जों बुजिदों जे नोंथाङा मोनबो जातियताबादनि बाथ्राखौ लानानै सिरियास नङा। जुदि सिरियास मोनब्ला सरकारनिफ्राय मोननाय मोनैखौ लानानै मानो बुंबाय थाखो नोंथाङा? दिनैनि भिडिअआवथ' मोनबो नोंथाङा उस्ताद कामिनि कुमार नार्जारिनि बाथ्राखौ बुङासै, बर'नि सासेबो जोहोलाव बिर जोहोलावनि बाथ्राखौ नोंथाङा दिनै मानो बुङासै? मानो बुङासै नोंथाङा? मानो बावगारखो? दिनै रंगुल बायदि सासे साधारन मानसिखौ नोंथाङा मानो समालोचना खालामखो? नोंथांखौ बेसेबां एक्सप'ज खालामनो गोसो गैया। माखासे मानसिफ्रा बुंदों सोरबानो बिटिसि सेक्रेटारियेटआव बुरि हिनजाव गोसोथोनाय दङ, गतिके बिथांजों गेजेर गेजेर बुदलायोबोनो, लिभिं टुगेदारावबो थायोनो। नंगौना नङा आं मिथिया। नोंथाङा समाज फोसाबनो हागोन दा? नोंथाङा सासे जौ फाग्ला हिनजाव बुग्रा मानसिया, लिभिं टुगेदाराव थाग्रा मानसिया, बुरि हिनजाव गोसोथोग्रा मानसिया, नोंथाङा बर' समाजखौ फोसाबनो, नोंबायदि जुवारु मदारुआ दिनै बर' हारियाव इलेकसन मोनफैबा मोनफैबा गुलाय गुजाय खालामनो, बर' जाथिखौ मिसलिड खालामनो, नोंथांनि बेबायदि पकेट गरम खालामनो नागिरनाय, गावनि सार्थखौ सुफुंनो नागिरनाय जि खायदा कौसल बारा दिन सोलिनाय नङा। आरो जायफोरनि बाथ्रा बुंदों नोंथाङा जे पार्सनेल, आं रावखौबो एटेक खालामाखै मायाखै, नोंथांनि मोनफ्रोमबो बाथ्रायानो दखन पार्सनेल जाहैबाय। नोंथाङा जाथिनि बाथ्रा बुंदोंमोन, दिनै रंगुलनि बाथ्राखौ मानो बुंखो? रंगुलाथ' माने सासे साधारन मानसि, रंगुलखौ लाना समालोचना खालामनांगौ गोबां गैजायामोन। नोंथाङा जाथिनि बाथ्रा बुंदों, जाथिनि बाथ्राखौ बुंबाय था। हारिनि बाथ्राखौ बुंदों बुं, गेदेमाफोरनि बाथ्राखौ मानो नोंथाङा दिनै बावगारलांखो? बाथ्राया बेसो। बहाबा बहाबा आं सिगां सोरखौबा समालोचना खालामनायनो। आदसा, नोंबो जुदि सोरखौबा समालोचना खालामदोंबा मानोथो गावखौ कारेकसन खालामनो हायाखै? नोंहानो माने रावबो गुरु गैयानो। नोंखौ सोर अक्सिजेन होयो जों मोजांनो मोनथिगौ। नोंथाङा सोरनि थुंज्लायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ, बर' थुनलाइ आफादखौ मालाबा माखौबा माखौबा रायबाय थानाय, बे गासैनिबो आन्दोआव सोरनि आखाइ दङ जों मोजांनो मोनथिगौ। बेखौ जोङो समजों लोगोसे फोरमान होगोन। दा बाथ्राया जाबाय नोंथांखौ जायफ्रा ब्लाइन्डलि फल' खालामगासिनो दङ, आदसा, नोंथाङा जि माने स्टेजनि बाथ्राखौ बुंदों, जेराव हा एसे खोनानै दोनदों, एसेबां लाख लाख थाखा लांनानै नोंथाङा एसेबो बेखौ मानो मडिफाइ खालामनानै लायासै? मानो लायासै नोंथाङा? ना लोंनानै उरायना होजोब्बाय थाखा फैसाखौ? जाय गथ' गथाय बिथांमोनखौ नोंथाङा एंगेज खालामदों, कम्पिटिसनाव बाहागो लाहोदों, बिथांमोनखौ नोंथाङा मोजां रेसपन्स होआखै होननानैबो जों खोनानो मोन्दों। मोजां रेसपन्स होआखै होननानै खोनानो मोन्दों। नोंथांनि सायाव माखासे एलिगेसन दंबावो, बेखौ जों बुंनो नागिरनाय नङा। दा बाथ्राया जाबाय नोंथाङा जेरैबायदि गावखौनो जातियताबादि देखायबाय थादों, बे सियालनिसो बुद्धि जादों। बेनिखायनो नोंथांनिसिम खावलायदों, खमसे खम जौ लोंनायखौथ' गारनो हाखाया, नोंथांखौ मिथिखायो, हिनजाव बुनायखौ एसे दोनथ'योबा मोजां जागोन। Thank you.